एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय लोगोफोर जों BTC आव बेरायनो फैदों आरोना नै BTC नि सिनारिखौ नायदो लोगोफोर एसे सिगाङाव बिराद बिबारानो बिबार आरो फुरहाबजोबनायमोन बिबारजोंनो एकदम माने अशक फुला पिंक कालारनि गोजामोन नालाय जि मोजां सिनारि नुयोमोन नैबे जोंनि खिथुआवनो आरोना नै जोंनि नै बेक साइडआव नाहर लोगोफोर मोनफा मोननैल'सै आरो बिबारा जि बारफुजोबनायमोन दा गैथ'ला स्रां जाबाय आरो ग्रीन ल'सै ओमफ्राय जा हायो दिन्थिलांसै लोगोफोर स्किप खालामनाङा जोबजासिम नायलांबानो जाबाय ना मामा लोगोफोर नै गेटनिफ्रायनो दिन्थिनोसै आरोना आङो BTC गेटनिफ्रायनो दा नै जों हाबजेनबाय नै फ्रन्ट साइडआवनो दङ नै जोंहा हारिनि बिफा महात्मा गान्धी नायदो लोगोफोर नै बिराद मोजां बारनानै दङ अशक फुला जि मोजां मामा बेयाव थालाय मामा बेयाव गाखोनानै थालाय देलाय फुलाव गाखोनो हागोन दे गाखो दे नाहरदो दे नाहरदो मा दि नाहरदोल' वाव जि मोजां नुदों मा नोंनि फ्रक व्हाइट कालारनि आरो पिंक कालारनि बिबारजों बिराद समायदों मा फोदो नै बेबायदि हाना होदों आरो मालाय सिनारि फुल फैद' फार्स्टनिफ्रायनो दिन्थिबाय आं लोगोफोर मोजाङै नायलांदो जायफोर नुवाखै आरोना नुयिथ' गैखालानोसै नुखाजोबखाबायानो थेवबो बेरायनाय फावै नोंथांमोनजों माने ब्लग लाबोलायबाय आरोना बै दोंसे लामाजों दाहाय फैगोन ओमफ्राय दा नैबे लामाजों आरो लेफ्ट साइडनि जों थाबायग्रोबाय जों लारि लारि सारि सारि ने मामि मोजांथार नैबेयाव गासिबो अशक फुल गोजा दंमोन आरो लोगोफोर नैबेयाव बिबारा बिराद बेबायदि बारफुजोबनायमोन आरोना ओमफ्राय दा गैला स्रिं स्र' साफा जाबाय र' आंबो थांगौ र' ओमफ्राय नै लोगोफोर दा आङो आंनि स्करपिअ'खौहाय बेवहाय दोनबाय आरो नैबेयावहाय पस्टाराव लिरनाय दंखायो लोगोफोर नै सोरबाफोर फैयोब्ला पाब्लिक कार पार्किं नैलाय ओमफ्राय जोंहा आंनि स्करपिअ'खौ नैबाव दोनबाय आरोना ओमफ्राय आङो थास' बिबारबो लाबाय दाखालिथ' मोनलाङाखै थास' बिबारखौ लांफैदोंब्लाबो ओमफ्राय आंना गारिनि नाम्बाराबो जाबाय लोगोफोर नै दा जों बिमा फिसा बेरायनोसै फैदो मा फैदो थ' नायलांबाय था लोगोफोर ओमफ्राय नै खाम्फाया 1 2 3 4 5 6 था दं नै खाम्फाया नैबेवहाय आरोना नैबेलाय गेट हाबजेननायनिफ्राय बेबायदि खाम्फा साजायनानै दोननाय दङ मालाय जाय बोरै बेरायदों नै दे आखाइ हमनो मा दादाया फैफायासै जोंजों ना बेरायनो मोनासै जा बेरायनानै थांसै ना मामा सानैजों बाराबो जि मोजां बारबोदों लोगोफोर थाबाय दे बोरै जाखो नाहरलाय ओरैजाय बाथाराबो थाबायनो जि थाबायखायो मेंनायखौनो खिन्थाखाथारा ओमफ्राय मोनायावसो दोखो उन्दुनोसै आरोना हिलि ओमफ्राय नै लोगोफोर नैबेवहाय दंबावो आरोना थिथि थाथाव अशक फुला थिथि थाथा दंबावो आं दाखालिनो फैनो सानदोंमोन लोगोफोर गैया जायासै ओमफ्राय नै खाम्फाया दहायथ' बेयाव 6था मोनबाय लोगोफोर ओमफ्राय नै ओरै नैबे गेजेरावहाय नै ओरैथिंजाय मोनथाम दंफैबावो ओरैजाय गासै 6 7 8 9 9था जि मोजांमोन सिगाङावहाय बारनाय समाव ओमफ्राय दा नै थफिफिनदों आरो नै बेवहाय बेबायदि थुब्रा बारो आरो बिबारा आरामनो नै दा जोबनायखौसो खिन्थाबाय आङो नोंथांमोननो नायदो जि साफा नुखादों आंहा सासे लोगो मोनदों गोदोनि लोगो नायदो लोगोफोरा ओइ नै अफिसा BTC अफिस आंबो थांगासिनो दे ओरै खिथानोसै आङो फिदिंनानै औ दे थांजागोन दा नै आं नोंथांमोननो अफिसखौ दिन्थिनो थांगासिनो जोंफोरा मोजाङै फरायाखैना फरायाखै बेखार जाबाय लोगोफोर माथो उफायबाव मालायफोरा
थांलाय फैलाय मालाय टाइम बायदि बेलाय नै लोगोफोर नायदो र' आं जुम खालामनि नै बेलाय मामिया नै ओमफ्राय बियो ओरै राउन्ड आरोना देबदारु बिफांजों जि मोजां नुदों नै लोगोफोर स्राय दिन्थिबावबाय आं नोंसोरनो ओइ नै बर'नि बिफा बड'फानि मुसुखाबो दंबावो लोगोफोर ओमफ्राय नै नायदो मा कालारनि दं फिसा नायलाय मामि रेडबो दं ने देलाय व्हाइटआ बहा थांदों व्हाइट कालारनिबो दङ नाया इब्रेनानै फैबाय नै मामि बारनाङा दे सना दे रायो नुबा नै बिटिसिनि वाटारफल सिगांनि ब्लगावबो खिन्थाखांबाय आङो ओमफ्राय दा नै बेरायनाय फावैनो आरो खिथाबावबाय आरोना नै नाया फाख्राथार लोगोफोर नायलाय नै गिदिरथार नामा बे नाखौनो नायनो लुगैयो आरो आंना फिसाजोआ नायनाया मोजां मोनथारो नोङो नाखौ मामा फैदो बैथिं आन्टि फैदोंना आन्टि लोगो मोनदोंना फैदो बैथिं बेरायनोसै मा नै बेलाय बे अफिस खाथियावनो फाउन्टेन दङ आरो नै बेबायदि मोजांथार लोगोफोर नै गरम बोथोराव बेरायनो बिराद मोजां बार जाथावथाव जोंना फिसाजोआ बे नानि खुगाखौ नायलाय होनदों आरो आयौ सिङावसो थांबाय जि मोजां नुदोंमोन ना मामा जोङो नै ओरै फैफिनबाय आरो लोगोफोर नैबे बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बेबायदि राउन्ड साजायनानै दोनदों आरोना जि समायनाखा लोगोफोर दा नै सानाबो हाबबाय नालाय एसे खोमसि दिलेट जाबाय माबायदि नुखो नोंथांमोना फैदो मा बिबारानो गैस्राला फैदो नायलाय फैदो जों दहाय जों ओरै गिदिंनानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो दहाय बुंखादोंमोन ना दोंसे लामाजों थांफिनगोन होननानै नैबे गुबुन दोंसे लामाया बेनो आरो नै गेजेराव बेबायदि फुल गायना दोननाया साजायना दोननाया जि मोजां बारदों नै लोगोफोर ओमफ्राय नै चाइनिस ग्रासजों बिराद साजायदों सिगाङाव हाबफैयोमोन दा हाबफोलाहाय ना मामा हाबफोलायलाय बन्द' रावबो गेलेनो मोनाखै बे सिङाव हाबनानै बिमा फिसा ज' जाजाय गेलेला बायोमोन आरो मोजां बारथारदों बिबारा नै ओरैहाय दिन्थिलांसै आं लोगोफोर नायलांदो खाम्फाखौ मोनफैफिनबावबाय नै बे साइडथिं बिबारा दंबावो आरोना नै खोमसि जाबाय नै वाव जि मोजां सिगाङावसो जि मोजांथारमोन दाना बोरैबा मोनलायबाय आरोना आं गोसोखौ माने बिबारखौ दंबावो सानदोंमोन ओमफ्राय दा माखासे थफिफिनगासिनो सिगांनि बारनाया गैथ'लालाय आरो नै ओरैबो थांनाय लामा ओमफ्राय ओरैजाय फैफिननाय लामा नैबे गेजेराव बेबायदि बागुरुम्बा मालाय खाम दामलायनाय मुसुखा बानायनानै दोनदों मामि फट' लाबाय मामिया बेयाव थांसै मा फैदो दसे गेलेबाय ना दामनो लुगैदों आरो दामनायलायबावबायसो गोमाथ' मामा गोमगोन सानदोंमोन जाबाय दे जाबाय लोगोफोर मोनागुलायबाय नै बारा टाइमबो गैथ'लामोन बेयावनो दसे जोङो बार जाथावथाव बेरायबाय ओमफ्राय लोगोफोर माबायदि नुखो माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबायना लोगोफोर नाहैलि मामा अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय बुंदो मा बाय बाय